आंहा double दुखु ओरैबायदि ताबुंसै आरो गाबो ताजों नों दुखुजों ओरैबायदि दुखुना पुरा मालाय पुरा आखाइजों आखाइ हमनानै तुमार हात धरि सेटबोला गाखिरानो हरो बिसोरनो मालाय गार्लफ्रेन्ड जरा गाथाम मोननि गुन्थुआनो नों बिगाथाम गोनाबोनो लादाय गिदि हो अमा खुगा बारा नामसुहां गिदि जिलेपि दानि बिदि होलायगोन जोंहा खुगुनि बरा हाथिंनो नामा खुगुनि बरा जाना थानांबाय हाथामखाब्लाबो जागोन दे सासे खांख्राइ ससमा गाननानै बाजारनि जिलेपि आं किल'से जाहोगोन Hi, hello, welcome back to my YouTube channel. Sunu munu gulu pulu cupu to nongtamonखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बावरा थाबाय थ' नोंथांमोना जुदि दिनैनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टब्ला थ' सोलोंबाय थादो नोंथांमोना सानबाय थानाय जानो हागौ आरो मा आं मानो थाब-थाबनो भिडिअ लाबोआ होननानै कमेडि मानो खालामा बे भिडिअ मानो थाब-थाबनो भिडिअ लाबोआ इदि सानगासिनो आरो मा आंहा double दुखु ओरैबायदि ताबुंसै आरो गाबै आंहा दै खिख्लांबायसो लुबैनादों सासेबो हिनजाव मोनाखै बेनिनो आं बेसेबां सिन्थाजों दुखुजों ओरैबायदि दुखुना सासेबो हिनजावानो नायफिनाखै ओंखायनो जोबोद दुखु टेनसनाव दं आं ओंखायनो आं भिडिअ खालामनो जायाखै आरो मा दा फुजा फैनादों मानसिफोरा मालाय पुरा आखाइजों आखाइ बिदि सल'फोर दंना बिदि जासिगोन तुमार हात धरि आखाइ नोंनि आखाइ हमना बिदि बुंलायनानै स्टेजफ्राव मा जागोन ओमफ्राय आंहा नै जों टेनसनाव दं आं ओंखायनो भिडिअ खालामनाय जायाखै मालाय बयबो मावनाफोराबो मा होनो जन्म जानानै खानैसो बाथ्रानो सेटबोला गाखिरानो हरो बिसोरनो मालाय गार्लफ्रेन्ड जरा आरो जों बेदेथ' मा सासेबो मोननो रोङा बिनि सिन्था आं बेनिखायनो भिडिअखौनो खालामाखैमोन आरो खालामगोन ओरैबायदि दुखु दा बे जायगायाव बोराबानो गैया बे निजोम जायगा बेयाव हारसिंनो फैदों आं बेसिमा दुखु आंहा ओरैबायदि गासिबो हिनजावखौनो मोना ओंखायनो एसे दुखुना बेनिखायनो खालामाखैमोन आं भिडिअफोरखौ मा होनगोन इसोराबो मा दे सोरजिनो हादों महर मोखांखौ नायनाय गंखियाबो गुन्थङाबो मार असाइस बिगाथाम मोननि गुन्थङा नायनाय नों बिगाथाम साइस गैया मारै गिदिखो नै गुन्थङानो बिगाथाम मानि बेयाव मा बेसेबां माइ गायनो हागोन बेयावनो बिगाथाम बिदि हाथायाबो नै नायजाखाया नै मारै गिदिखो बिदि हाथायदो काम जागोन बे मेगनाबो नै लादाय गिदिखो दिनै सोरबा बाजा मोनगोन बे खुगायाबो अमा खुगा गिदिखो बेखिनि सोरबा मोजां मोनगोन खामाफोराबो एसे साइज आरो मा होनो माखाङाथ' नायजायानो खाया नायनो नों पुरा नायजायानो खाया अपमान खुगायाथ' उनाव हिसालाहां अमा खुगा बारा हिसालाहां ओरैबो खुगायानो नै गन्थङाबो नै माबा मोनामसोहां नाफाम मोनामसोहां खि मोनामसोहां बिदिखो नै गन्थंफ्रा नों मगन आरो लादायजों बराबर मा जागोन खानायाबो जों नायथाखाया मोखाङाबो नायथाव जाखाया सोर मोजां मोनगोन बे गसायनिनो फुल पुरा बिसोर बिजोंबा जुलुंनानै बिसोर दादोंमोन बेयाव जुलुंनानै निसादों लादो दानानैनो आंनि माबा मोखांखौ एसे आरो होथाबनानै बिदिनो खालामनानै हरदों जानांगौ ओंखायनो बिनिखायनो double दुखु ताबुंसै भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया मतलब कुछ भी मा बुंबावनो ओरैबायदि दुखु ओंखायनो एसे गोबाव जाबाय आरो मा भिडिअ लाबोबाय थानाय आंनि गाज्रि दामोन बे दुखुआ आंनि बे दुखुआ जेब्ला सल्भ जागोन अब्लाना आरो फैबाय थागोन आरो मा बे भिडिअफोरा आंनि बे सल्भ जाब्लानो ना नोंथांमोननो आं नाजागोन आरो फुजा फैनादो मालाय ना जिलेपि दानि बिदि होलायगोन जोंहा मा जिलेपि ना मा
बियो थांगोन जरा जरा थांगोन पुजाया थांनानै मा जागोन चिकेन मम' जाजालायसिगोन आरो जोंनिया मा घुगुनि बरा हारसिंनो नामा घुगुनि बरा जाना थानांबाय मालिसानि मोजां मोननायखौ नायनानै थाना ओंखायनो सिङाबो अल' टेनसन ना आंहाबो दुखु खासिबो गैया पुजायाव लोगो दाखुरा खाफालाफोर लोगोफोर नोंथांमोनाव नै आं बुंना दोन लोगोफोर नै सोरबा सासेफोरल' हाथामखाब्लाबो जागोन दे सासे गुसुं गाफादो खोथाया खासे नामायनानै हो पुजाया आंहाबो अल' मोना लेभेल देखायनो आरो आखाइजों आखाइ हमनो पुरा खारो हमनानै आखाइजों आखाइ हमनानै पुरा लेभेल थिखिनाङो ससमा खांख्राइ ससमा गाननानै बाजारनि 10 थाखा दामनि गाननानै थुबा आंनो अल' बेरे दिन्थिनो लुबैयो आंहाबो जाय जिलापियाव जायनो बानायनानै होनो हायो आं माखासे जिलापि आं किल'से जाहोगोन ओ भाई मारो मुझे जायनो थाबनो कमेन्ट खालामनानै आंनो खासे नामायनानै हो दुखु आंहा दुखु आं आलासि उनाव लोगो मोनसिगोन आं हादोरलायासै आं टाटा बाय बाय